खुलुमबाय रायजो राजाफोर आं लावदुम आं थब्ला नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जोंनि इउट्युब चेनेलाव बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोनना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो बुनानै हो सौख्रुबनानै हो नोंथांमोननि गोसो जायखिया नोंथांमोनना थुनो दाबाव जाहाथे नोंथांमोनना जोंनि गोदान भिडिअसखौ थाबैनो नुगोरनो मोनो आरो लोगोफोर नोंथांमोनना भिडिअखौ लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव वेलकाम टु आवर चेनेल खोनाबाय लावदुम दिनैनि गेमा जा इन्टारेस्ट खामोनलै हारसिंनो 20 किल्स लादों आं पाबजियाव जा खुसिखा आं दिनै बेनि नामावनो साहा आरो सिंग्रा गासिबो आंनिफ्राय फ्रि वा नंगौ नामारा माबादि गेमरा बेलाय आहा दिनैसिम गेलेफेराखैनो बरिया गेमलै आसोल लावदुम खनसे गेलेबानो गेलेबाय थानो लुबैगोनलै नों सयथिबो मा नोंना खालि लुडु केराम केन्डि क्राशल' गेलेबाय थायो 10 GB गाहाम रेम लालायलायनानैबो PUBG is the best game हेट लावदुम बेनि खोथाखौ खोनासंबाय थायो नामा माखौ बेस्ट जालायथारदों बे मेब्लाया साला बिदा देरसिनबाबो दाबो जेबो बुजियालै बे फ्री फायार इज द बेस्ट मिथिबाय लावदुम सालथे फ्री फायार गेले खनसे गेलेबानो आरो नों गारनाय नङा बे गेमखौ नै आरो मा फ्री फायार जालायखो बेलाय आरो दिनैसो खोनालायबायलां बेखौबो माथो मिथिथारालां बेफोरखौ आहा लुडु किंआनो बेस्ट 6-6-2 6-6-3 6-6-1 खट्ट' हिट आंना बेनो ओइ साला थब्ला मा होननो फैदोंलै नोंलाय PUBG is the best मोनथिबाय जोंनि मिरामारनि समानानो नङा नोंसिनि मेबा फंबाय थंबाय मोनथिनाय नङा आङो जोंनि बादि लेभेल 3 हेलमेट दंजायो नोंसिना जोंनि बादि दावदै बानायग्रा ससपेन दंजायो नोंसिना कार्टुनसो नोंसिना हिर' आलमसो नोंसिना मिथिबाय गैया नंदों नामा मेब्ला हमलाला जोंनाबो प्ले स्ट'रावसो डाउनलड खालामनांगौ जायोलै फ्री फायारा मोनथिबाय मबाइलजों मोनफाग्रा गेम नङा बियो जोंनि बादि केरेक्टारा हेयार कालार दंजायो नोंसिना जोंनि बादि केरेक्टारा टेटु गोनांलाय नामा नोंसिना जोंनि बादि गारिफ्रा लेम्बरगिनि BMW दं नामा नोंसिना बुंनो फैदों बेहाय नोंसिना खुब रियेल मानसिलै औ जोंना हिर' आलमबा नोंसिना राजकुमारसो मिथिबाय बे फाग्लाफोरजों जानाय नंलालै बिदिजों आहासो दिनै साहा सिंग्रा मोनजानाय नंला होनदां बिसोरनि थाखायनो गेमनि थाखायनो बिदि जायो सोरबा बे फाग्ला बिदिजों जायो ओइ नोंसोरो मा दावराव खालामगासिनो दं हो गथ'फोर हाब आदा सोलुसोलाय माथो नैलै बिदा फंबाय मेब्ला आरो थब्लाया मबाइल गेम PUBG फ्री फायारनि नांलायदों बिसोरो बाथ्राया नोंमारगौ नामा फंबाय लावदुम आरो नै मेब्ला थब्ला बिदा फंबाय बिदि गेमखौ लानानै नांलायो सोरबा जाम्बानो रियेल गेमखौबा गेलेलाना नोंसोरो ना फोथारावनो माबा गेलेयो ना जिमावनो थाङो दे नोङो बुंलाय मेब्ला नोङो गेमखौ महाय गेलेयो आरो मानो गेलेयो बुंलाय नोङो मेब्ला मबाइलाव गेलेयो आदा सोल्लु टाइम पास खालामनो इन्टारेस्ट लानो आरो नोंलाय मानो थाखाय गेलेयो फंबाय थब्ला मबाइलावनो गेलेयो आंबो आदा सोल्लु इन्टारेस्ट मोनो आरो टाइम पास जायो जेबो गैया नांलाय आंना आदा सोल्लु नै खोनाबायना दाना बयबो सानैबो मबाइलावनो गेलेयो टाइम पास खालामनो जेब्ला बरिं मोनो नङा होनबा थिग बिदिनो बयनिबो मबाइलाव गावबागाव चइसनि गेम थाखायो जायखौ बिसोरो टाइम पास खालामनायनि थाखाय गेलेयो औ नंगौलै आदा जेरै आङो लुड' गेलेयो हा माथो जाय जेखौ मोजां मोनो बेखौनो गेलेगोन आरो बयबो मबाइलावसो गेलेखायो डाटा गारनानै बेखौनो नांलायो सोरबा औलै आदा नों सैथोखौनो बुंदों औ आदा नों होननाया सैथोमार दे बिदिबा दानो मिलायफिनलायलायदो नोंसोरो बिदा फंबाय नों जेखौ गेलेयो बेखौनो गेलेबाय थादो बाहाय मेब्ला आं जेबो होनला आरो आङो नोंसिनि पाबजिखौ जै होबावनोसै नै जै पाबजि फंबाय नोंबो जेखौ मोजां मोनो बेखौनो गेलेलांबाय था आंबो होननोसै नोंसिनिखौ जै फ्री फायार हा माथो बेफोरसो दासो जादों दा आंबो आंनि फेभारेटखौ जै होनानै लानोसै जै लुड' किं ओमफ्राय आदा नोंहालाय जेबो गेम गेलेयोना गेलेया जाखो गेलेयो आंबो फंबाय सम स्ट्रीट रेसिं गेमखौ लामा जिं फुटपाथ गारि सालायलांनाय मा नोंसोरबो गेलेनो नामा दे होमबालाय